बाजाराव मैगं लायनो दा फैया मोनालाय लांसै लोंगासिनोसो दंलाय बे फाग्ला दा मा लाबोयो दे मोनगोन आं दिनै बेखौ Oh my god Rapi Hei माथो न'आव मोनबायलै फाग्ला फैबाय होनदां दरजा ग्रांलायनानै आरो ग्रांलाय फैथारबाय जिउआबो गोलावथार फाग्लाया रायखांनाय लोगो लोगो सफैयो ओइ फाग्ला लोंनानै गानसो खनलायबो बावदों बे आगानसेबो दावगायखा नोङो बाहायनो थाबाय था ओइ फाग्ला बाहायनो थाथ' नोङो र' मा जाखो दे थांला बाहायनो थाबाय आं दे मा जाखो थांलालै दे बे आथिङा मा जाखो फाग्ला आथिङै दङ माथो जाखो फालाय जेबो जायाखै आथिङा मा जानो ए गोमाबाय सेनेला थाबबाय फारसे थाबबाय गैला थाबबाय सेनेला नागिरदोंमोन मोनाखै ओइ फाग्ला मैगङा बोरो मैगङा मा संनांगौ आं दा मोनायाव फाग्ला मैगङा बेलाय माथो बेलाय न' मैगं बेलाय माथो बे नङा मैगङा ओइ फाग्ला बे सेन्देला अबेनि मैगं जाखो मैगं नामा बे सेन्देला गरफारि सेन्देलखौ आंनि खाथियाव लाबोबाय हे बे मैगं नङा आरो सेन्देलसो होद बेखौनो बेसेबांबा गोबाव नायबोखादों दे होमबालाय ओइ फाग्ला बे दाख्लि आंनि आफाया होलांनाय 50 थाखा गानदु सिङाव दोननाया बोरो ए बे 50 थाखाखौ मैया लांदोंमोन आं दावदै लाबोनाय मैया दावदै लाबोनायलाय दावदै लाबोदों मैया 50 थाखाखौ मैया मा ओंख्रि जायामोन बहा दावदै लाबोआ नोंलाय ए दावदैखौ लाबोआखै होमबा आं मैया Oh my god लै होमबा ए है मैया बै लोगोफोरजों एवना जादों नखायसो एसे लोंबोदोंमोन नालाय बावदों नखायसो दे गाबोन लाबोसिगोन आं दाख्लि जौ लोंला होननानै समाय लानाया बोरो समाय लायो आरो जौआ लोङो मांबार हान्थुखराय दाख्लि समाय लाबाय सानसे लोङाखिसै आरो दा लोंगासिनो दङलाय नों समाय लाखालिल' जौआ लोङा नोङो सोरांबानो लोंफिनो नों समाय लानाया सानसेनिल' नङा मांबार हान्थुखराय नोङो खोमा खेबनांगौ गायनुरा हे हाथु देलै मोजां मोनथारबाय लाना दे हैद मा खोमा खेबलायनायब्रा बेलाय जौ लोंनायखौलाय हैद फाग्ला बेखौ होथारनां दिनै र' गन्द्राया समाय लायो आरो जौ लोंना फैफिन बेखौ फाग्लाखौ बेखौ होथारना आं समाय लायो आरो जौ लोंना फैफिन गन्द्रा बोरो फाग्ला नाङाखै गन्द्राया बोरो बेखौ होथारनां दिनै फाग्लाखौ बेखौ होथारना आं आयु आदै दाबोसै आदै लोंला समाय लाबाय लोंला आदै दाबोसै आदै फाग्ला समाय लायै जौआ लोंबोग्रा नोङो आदै नोङो आरो नामाखौ नोङो जाबायलै दाबोसै आदै जाबाय दाबोसै जाबाय मासे आखाइ गोरालै बियो मा जानानै जन्महालै बेखौ हौवाथां माथां लहाबादि आखाइ बेलाय गैला साजोबथारबाय हाबाब गन्द्रायजोंखि बुबाय बायो हौवाखौ माबादि हिन्जाव जाखो बेलाय जौ लोंनायखौ खि बुबाय बायो आदै नोंखौ दिनै होथारनां दा नांगौसो दाय जालायगोन मानसिफ्रा बुग्रानानै ओरैनो हिन्जावफ्रा हौवाखौ बुबा दाय जायो हौवाफ्रा बुबा दाय नाङा आदै फाग्ला समाय लायो आरो लोङो नोंखौ दिनै देथारथारगौमोन आं समाय लायो आरो जौआ लोंफिनग्रा बे फाग्ला गैयासै गैया नाङा आंनो बेखौ बोनो हासिनाय जालायगोन बुग्रा होननानै बे हौवाखौ दिनै देथारथारगौमोन आं समाय लायो आरो जौआ लोंफिनो बेहाय थाबाय था नोङो न'आव हाबफैनो मोना नोङो फाग्ला दिनै नोंखौ दिनै बाहायनो थाबाय था नोङो सानफ्रामबो जौआ लोंबाय थाग्रा माबादि हिन्जावलै बियो हौवाखौ बिदि बुबाय बियो हाबाब जालालै साजोबथारबाय मा जानानै जोनोम होआलै बे फाग्लिखौ मोजां नङालै बे हिन्जावा हाबाब जौ लोंनायखौ बिदि बुबाय बायो जौआनो गालायथारबाय आयै बोरो फाग्लिया मोजांखौ बेलाय लोंलालै आं जौ लोंला समाय लाथारबाय आं लोंलालै दिनैनिफ्राय लोंथारलालै आं उन्दुनो हासैलै बायनो